गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ एबसुआ फिन सोमावसारनो थियारि बुंदों मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ। लकसभा आरो बिधानसभा बियाब दाफामनाय आरो सोदांनायनि सायाव एबसुनि बिजाथाय। क'क्राझार लकसभा बियाबखौ डिरिजार्भ खालामनो नागिरनायखौ माब्लाबाबो एबसुआ गनाया होनना बुंदों। भारतनि बिसायख'थि आय'गा बियाब दाफामफिनना क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटिनिफ्राय जेनेरेल सिट खालामनो थांनायखौ गोख्रों रावजों सोंखारदों एबसुआ। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों जुदि बिटिआरनि क'क्राझार लकसभाखौ आनरिजार्भ खालामोब्ला मिरु एबसुआ जिरायना थाया। गोख्रों सोमावसारगोन होनना एबसुआ हुमखि होदों आसाम सरकार, भारत सरकार आरो बिसायख'थि आय'गखौ। क'क्राझाराव बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय माहारियारि खोलोमनि बेंखन सावराय जथुम खुंफुंदों। बे सावराय जथुम हाबाफारियाव बाहागो लायो अल इन्डिया फुटबल फेडारेशननि गायनाथारि डक्टर जाजिब प्रभाकरनजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि आरो लाइमोन गेलेगिरिफ्रा। टंलायाव सनाथि मायथाइ फालिनो लाहार फाहार। मेहेरगोनां हाबाफारिजों 7-8-9 जानुवारियाव खुंफुंगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायजों जथाय टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि 37थि टंला आबोबनि 24थि बोसोरसेला जथुम्माखौ खुंफुंनो साखाफारा खालामदों। 1971 मायथाइयाव गायसननाय टंला दख'रा एबसुआ देग्लाय 50 बोसोर जानो लेखायै सनाथि मायथाइ फालिगोन। टंला सुमु आफादा गेजेर गोजौ फरायसालि लांगोनायाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। जोबोद दुखुनि खौरां, बर' हारिनि थाखाय नांबोनाय बारग' एनडिएफबिआ गोबां केस आरो नखरारि रांखान्थियारि जेंनानि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लानायाव जिंगायाव गोग्लैदों बर' हारिया। बारग' एनडिएफबि सोद्रोमा बिस्वजित बसुमतारिया गावनि जिउखौ फोजोबना लानायाव दुखु फोरमायदों इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिएफबि चिरां जिल्लाया। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। नैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ जागायजेनबाय। बिटिआर सरकारनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा नैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ जागायजेनबाय। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारायाव थानाय बड'फा कालचार कमप्लेक्सआव 6, 7 आरो 8 जानुवारि खुंफुंनाय नैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो 100 रावा थुनलाइ फोरबो हाबाफारिखौ दिनै फुंबिलियाव बेखेवना होयो बिटिसिनि लेङाइ गायखुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियावनो जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', डक्टर नीलत स्वर्गियारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। गुरुपेला गोजौ फरायसालियाव माहारियारि फोरबो सान फालिदों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुपेला गोजौ फरायसालियाव सोरखारनि बिथोन बायदियै माहारियारि फोरबो सानखौ बर' सावथाल आरो राजबंशी गुबुन गुबुन जातिनि फरायसुला फरायसुलिफ्रा हानजा सुनायजों गासैबो जातिनि फरायसुला फरायसुलिफ्रा गावसोरनि हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे जानाय आदार दिन्थिफुंनाय मेला माहारियारि फोरबो सानखौ गाजा गोमजायै फालिदों। थांनाय बुधबारखालि टिएमपिके आरो जनाय पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै संदाननायाव सासे ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ लाइ मिकुरनि किशोर मिलि होननानै मिथिनो मोननाय जादों। ड्राग्स फालांगिरि न'निफ्राय 10 ग्राम ड्राग्स, माखासे बिबांनि गान्जा, एयार पिस्टल, सिनाय मोनै फोरमान बिलाइजों लोगोसे नगद 1,60,120 रां आरो गंनै मबाइल मोननाय जादों। सानथामनि हाबाफारिजों गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा गुथि बोसोर जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 8 रिंगायाव थां फै ब्लां एबा मेन गेटखौ बेखेवनानै होयो लखिमपुर लकसभा बियाबनि एमपि प्रदान बराया। फुंबिलिनि 8:30 रिंगायाव स्वच्छ अभियानखौ बेखेवनानै होयो देउरि अडियन्स काउन्सिलनि गायखुंगिरि भैरब देउरिया। फुंबिलिनि 9 रिंगायाव जामुंसालिखौ बेखेवनानै होयो कामरुप मेट्र' जिल्ला परिषदनि मासिगिरि शिर'मणि कुंवरा। फुंबिलिनि 9:30 रिंगायाव गाहाय साइनान्सियेलखौ बेखेवनानै होयो आसाम पुलिसनि एडिजिपि हिरेन चन्द्र नाथआ। फुंबिलिनि 10:30 रिंगायाव दिन्थिफुंसालि आरो जामुं मेलाखौ बेखेवनानै होयो बिकेडब्लिउएसनि लेङाइ गायखुंगिरि रमिय' नार्जारिया। फुंबिलिनि 11 रिंगायाव बुलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बिकेडब्लिउएसनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बे समाव बिटिसि सरकारनि मोनसे मिथिथारनो गोनां खौरां। जर'खायै बे खौराङा बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय मिथिनो गोनांथार। बिटिआर सरकारनि फोसावनाय बायदिब्ला जाय बारग' एनडिएफबि बिथांमोननि केसफ्रा आसामनि अनगा एबा आसामनि बाहेरा गुबुन गुबुन रायजोआव दासिमबो रेजिस्टार जाना दं, बैसोर बारग' एनडिएफबि बिथांमोननि केसफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बिटिसि सरकारा मोनसे गोदान थांखि लादों। बेनिखायनो केस गोनां जोहोलाव बारग' एनडिएफबि बिथांमोना थाबैनो गोबाव खालामालासे 7086677107 जानबुं अनजिमायाव वाट्सएपनि गेजेरजों गाव गावनि केस नंजों लोगोसे गासै डिटेल्सखौ हरनो हागोन होनना खावलायहरदों।